बाना जाखाबाय नै लामाखौनो नुला एला गाग्रुनाबोसो थाबायनांगोन बेसेबां ओरै लोमसावजोबदों नै बारिफोरावबो अबस्थायानो गैया जायगाया जाहैबाय बाक्सा जिल्ला मसलपुर मबाइलबो थांबाय मानसिबो थांबाय गासिबो थांबाय हान्थुसे जालायबाय नै बारासो दाङियाव आयौ माथो आयौ माथो बेखिनियालाय डेन्जारथार जाखायाबा दुब्लियाव गालहारदोंमोनदां अबस्था गैया एफा गिखौ आयौ फेन्दासो जालायना दुब्लियाव नै बारिफोरा बोरै लोमसावजोबदो बिथिं बोरै लोमजोबदो अबस्थायानो गैया बारि बागान सब साफा लोमजोबदो लोमसावजोबदों बाब्रे दैमायाबो जा गिदिर